मैया मोनसे फेक निउस होदों आंनि सायावहाय माने बे रुटिमा टिम्बार्स मिल नालाय बियो उड मिल ओमफ्राय बेहाय माने ओरैबायदि सासे माने बेपारि आरो बियो बेपारि बुंनांगोन ओमफ्राय माने सुक्लामि मानसि बे ओनसोलनि बहुत माने मा होनो बेखौ CID खालामनानै बिदिनो सोरबा जानो मोननायखौ माने बोखाना होग्रा मानसि आरो बियो थ' बेहाय इलिगेल माल हाबो होनना बुंदों नाथाय बे सब नंखाय मानो होनना बुङोबा दिनै 10-12 दिनानो जाया रेन्जार सारा खुद फैयो जोंना रानिखातानि रेन्जार सारा गाव फैनो हायाबा बिसोरा गावनि सेंग्राफोर फैयो आरो बेहाय जोंनि फाथाबारियावबो दङ फरेस्टनि मानसि बिथांमोनाथ' खैला मिलानि बिथांमोनाबो फैयो दिनै बिथांमोना नुवाखै बे बांगाला बबेनिफ्राय नुनानै इलिगेल दंफां सोयो होननानै बिदि निउस होदों आं बहुत दुखु नांदों मानो होनना बुङोबा दिनै बे मिला बोसोरसेयानो जायाखै 7 मासाव हाबदोंल'सो नै रिनु जाफिनबाय होमबा बेहाय जों माला इलिगेल मावनो हास्लाबनांगौ जाखो एक्सुवेलि बिथांमोना 2 नम्बर दंफां सोनो हायैनि जाहोनाव माने जोंखौहाय बे 1 नम्बर मिलखौ माने उठायना हरोबा गावसोर 2 नम्बर मावनो हागोन नैबे धान्दाखौ लानानै बिसोरो बे फेक निउसखौ होदों आरो आसाम टक्सआव होदों नाथाय बे गासिबो नंखाय आरो डिएफअ सारखौ बुंदों माबा मोनसे जरित्र दं नामा होननानै बे सब नंखाय बे डिएफअजों खुनु लेनदेनानो गैया जोंहा रेन्जार सारानो जाबायदि डिउटि खालामनाय बिथांनि बुंनाय बायदिनो फरायसंनाय बायदिनो जों खालामो जेखौ जों दा गामिनि दंफां एसे एनै दङ न' बानायनाय सोरबा खिरखि बानायनाय बेखौल'सो जों हाखावो बेवहाय माने दाथ' जेनेबा जोंना 10 इंसिनिल'सो नालाय 10 इंसिनि पारमिट दङ जोंना ओमफ्राय जोंथ' बिदि दामि दंफां दं अखा मोननो दाथ' आरो गैखाया बे रायजो राजा जा न'नि थाखाय हाफैयो सोरबा बेफारिनो फानहरो न'आव सोलिनो असुबिदायाव दंफां लाइफांजोंबो रायजो जानो गोनां जाहैयो नालाय थ' बेबायदि हिसाबै बेहाय बांगालफोर बेफारिफोर फैयो बिसोरनो फानहरो आरो बेवहाय फैसाथ' मा होनो दाबो बे मिलनि धारानो सुखायजोबनो हायाखै सप्तायाव मालाबा साननै मालाबा सानसे बिदिनि थाखाय मिस्ट्रिफोरखौनो मोना मिस्ट्रि लेबारानो थाया बेहाय खामानि मोजां जाया होननानै बहाबा मिल मोजाङावहाय जेराव कन्टिनिउ खामानि जायो बेहायसो थाङो आरो दिनै आंनि मिलखौसो नोजोर होनानै बिदि माने फेक निउस होनाया बे बहुत दुखुनांथाव आं दुखु नांदों बिदि जानाङामोन नाथाय दिनै माने मिलखौ बदनाम होदों डिएफअ सारनि नामखौबो मेनसन खालामदों डिएफअजों जोंहा मा लेनदेन दङ जेबोथ' लेनदेन गैया थाखा फैसा जोंनो खुद सोलिनो हाया जाना दङ आरो जों सरकारजों आरो अबेनि दंफां मोननायनि थाखाय जोङो माने रेन्जार डिएफअनो फैसा होनो बिदिथ' कुनु जानो हाया जायफोरा जे नोंथांमोनखौ जे बे एरना हरनाया बे खाटांखा आं बेखौनो बुंगोन माने बिसोरो 2 नम्बरै मावो 2 नम्बरै दंफां हाजोनिफ्राय लाबोयो दा माने बे मिल बहायनायनिफ्राय खमायबाय बेनिफ्राय जोंनि मिलावथ' सरकारनि मानसिफोर फैबाय थाखायो नालाय रेन्जनिफ्राय सेंग्राफोर फैयो नायफैयो मालाबा जोंना रानिखातानि साराथ' सेंग्राफोरखौ थिनहरो गावबो फैयो मालाबा जायफोरा बिसोरो माने मिल सलायो 2 नम्बरै हायो बिसोरो दङ मिला खिन्थु बिसोरो माने सरकारनि मानसिफोर फैदों होनबाथाय सेवनानै आउट खालामो কাম চলোৱাৰ কাৰণেহে থাকিছে মানে এটা সম্পৰ্ক লৈ থাকিব লাগে মিল মালিকটো সৰু বন্য হিচাপে মানুহ আমি তাৰপিছত থাকিছোঁ কিন্তু এতিয়া জংঘলৰ মাল চাল নাহে গাঁৱৰ পৰা ঘৰ কাম কৰাৰ কাৰণে লৈ আহে তাকো আমি কাটিব নোৱাৰে বেলেগ বস্তু দি হুণ্ডা দি ফালি সেনে কাটিব লগা হয় এই লাওখুৰি বা লাওখাৰ গাছ এইবিলাক গামাৰি লৈ আহে কিন্তু কিছুমান মানুহ ইয়াত আহি মানে মিল সিহঁতক ল'ব লাগে নহ'লে মিলটো আমাক ঠিকা দিব লাগে এনেকুৱা বুদ্ধি কৰি মানে মিল মালিকেতো ঠিকাও নিদিয়ে বা হয়তো কিবা সিহঁতক লগতো নলোৱাৰ কাৰণে হিংসামূলক হৈ এইফালে চান্দা লাগে বা ইটা লাগে সিদিনা বাজাৰত গৈছোঁ নাঙলহোৱা বাজাৰত গৈছোঁ আফচাৰিলে আমাৰ এটা চেংৰা ক'লে মোক খুৰা ৰ'বচোন এটা কথা আছে মই কৈছোঁ কি কয় এটা কাগজ লৈ যা মই কৈছোঁ কি কাগজ কয় BTC একত না কি ক'লে মই গম বুজি পোৱা নাই আৰু কি নাবুজাৰ কাৰণে তাৰ কাগজটো মই ফটো মাৰি লৈছে ফটো মাৰি লোৱাৰ পিছত 5 মিনিট পিছত কয় হেই নালাগে ফটো মাৰিব নালাগে মই জেৰক্স কপি দি দিম মোৰ জেৰক্স কপি দি দিছে তাক কৈছে মই কৈছোঁ পইচা কিমান লাগে কয় 10,000 মান লাগিব গোটাই মেচিনত 10,000 উঠাব দিছে মই কৈছে ভাতিজা মইতো মিলৰ কিছু নহয় মই কামহে চলাই আছে মালিক আছে মিলৰ মালিকৰ লগত মই আলোচনা পাতি দিম নহ'লে তুমি আলোচনা কৰিবি কয় নহয় এইটো লাগিবই মই কৈছোঁ লাগে যদি তেনেহ'লে মালিকক কবি এইখিনি এই হিংসাতে এনেকুৱা হৈ আছে খালি মানে লগত ল'ব লাগে সিহঁতক লগত ল'ব লাগে বা হয়তো সিহঁতক বিজনেছমেনত লগত শ্বেয়াৰ হল্ডাৰ কৰিব লাগে এই मुथते दा बुंनो थाङोब्लानो जेने थेने एसे सोलिनानै दङ आरोना माने दा आङो खोनादों जेनेबा आउटनि
माबा फैदोंनो मा फैदोंनो माने रिपर्ट होलायदों होननानै आङो खोनादों खिन्थु आंनि नुनायावहाय गैया आरो बेबायदि आवटनि दंफां हाबनाय मानाय गैया आरो मानोना आङो न'आवबो खाथियावनो ओमफ्राय आरो आङो गामिनि गावबुरा माने आंबो एसे खेल लानाय जाबाय थायो आरो जेनेबा आंबो बुंनो थांलाय फैलाय आरो मथथे हरनि 7टा 8टासिमालाय बे दखानाव जोङो जिरायबाय थायो रायज्लायबाय थायो खिन्थु बेबायदि माने हाबनायखौ आं नुवाखै आरो जेनेबा